हेलौ लोगोफोर, जों दिनैहाय दतमा ब्लगाव फैदोंमोन आरो बे खामानिया जायासै नालाय जों दखान फिसायाव ओरैनो रुथि गोरान जानानै साहा लोंबाय आरोना। ओमफ्राय जानानै ओंखारबोनानैहाय एसे जायगा नायदिंनो होननानै जों बेरायनानै लाबाय। मानो होनोबाथाय सानसे होनबाय बिसोरो सानसे जागोन होनबाय इमान बरिं मोनगोन सानसेमानि जिरायनांगौ बागोन होननानैहाय जों जायगा बेरायनानै लाबाय आरो नायलांसै माबायदि बिसिनिथिंजाय। ओमफ्राय बेरायबासो नुयोना, ओरैनोथ' मिथिजोबा खाथि खालानि जायगाबाबो। ओमफ्राय बेरायनानै नायनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ना मा होनो, बिदिबा नायलांबाय थानोसै। नै आइ गावब्रेंआ लाजिदों बेयो, मोखांबो गेंग्रा जाबाय। नैबेहा मालाय जा स्लिम स्लिमथार। जों दा बेरायबाय थाबाय आरोना। ओमफ्राय दा माने उपेन्द्रनि सावनाय जायगायावसिमहाय जों सफैबाय। ओमफ्राय दसे माने जायगाखौ नायदिंलांनोसै होननानैहाय हाबनोसै आरोखि। माने फैफेराखैबो फैनायाथ', ओमफ्राय बिदिनो खाथियावथ' सब बुस्थुखौनो नुजोबो बेबो नङा नालाय। ओमफ्राय दसे बेरायनानै लानोसै आरो नायनोसै। बुहुद मोजांखा जायगाया, गुवारथार। नायनोसै मा मा दं एसे। ओमफ्राय दा माबा मिटिं नामा जागोननो, माबा हेमन्त बिश्व शर्मा सार फैगोन जाहैदों आरो। ओमफ्राय जायगा बुहुद फोसाबगासिनो, बुहुद साफा आरोना। दा अखा हाबा माने लेथ्रा गैथ' जायगाया। जा मोजां फुल दं, बिफां दं आरोखि। माने गुबुनफ्रा नुबायबो जानो हानाय आरोना, फैबायबो जानो हानाय। ओमफ्राय जों एबारावसो फार्स्ट टाइम आरोना। ओमफ्राय बेखायनो बहुत मोजां मोनदों आरो फार्स्ट टाइम नुनायजों। ओमफ्राय बिदिनो बरिं जिरायबाय थास्लायस्लाय बेरायनानै लानोसै होनदों आरो। ओमफ्राय गाज्रि जायासै, ओरैनो बेरायबाय। आंनि गोसोफोरखौहाय एसे मोजां मोनोना बेरायबाथाय। ओमफ्राय बेरायनानै लानोसै आरो टाइम पास। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे। ओरैनो बेकग्राउन्ड आरो सेरफ्राव मा दं, हरैथिं मा दं नायलांबाय थानोसै। बेसेबां बेरायनो हायो बेरायनानै थांसै आरोखि। माने 10थासिमहालागै थानांगौनि खोथाथ', थाबाय थानो बागोन होननानै बेरायनानै लाबाय आरो। ओरैहाय थांनोसै जोङो दा। नोंथांमोना नायलांबाय थादो। नायदोंना साफाथार जायगाया, बुहुद साफा आरो। माने फोसाबगासिनो दं दाबो, आरो बैथिं फोसाबगासिनो दङ। दा नुलांबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोनहाबो फैनो हागोन आरोना। ओइथिंजायहाय नै माने जायगा फोसाबगासिनो दं आरोना, बेहाय मेचिनजोंहाय। नोंथाङा साननाङाखि मा गोथै बारियावनो बेरायदों मादों बिदि साननाङा आरोना। माने गोथै बारि होननानै जेबो बेयाव माने गिनाय माबाया गैखाया आरोना। माने बहुद मोजां साफाखा आरोखि। नायलांबाय थादो नै। माने आं ब्लग बानायगोन होननानैहाय गोसोथ' गैयामोन। ओमफ्राय माने जायगा नायदिंनोसै होननायखाय र' ओरैनो थास्लायस्लाय होननानै भिडिअ'बो नागारबाय थानाय जाखायाखै दासान्दि होननानै ओरैनो मोनसे भिडिअ' बानायसै होननानै नोंथांमोन सिगाङाव लाबोनोसै आरोना। नोंथांमोनहा मुगै बांसिनबाबो नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय नै बेफोरनो आरोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारिया। माने बुहुद मोजां साफायनानै दोनखानाय, बुहुद मोजां। थांनोनो बाखाबाय आरोना आं, गोसोआनो नुनोहाय। सोरगोफुरि बायदिगा जायगाया साफाखा। नैबे खन्दों आरोना, माने बिखुनजोखौहाय माने जोङोहाय माने बिखुनजोखौहाय जोंखौ फटक लानो मानो होनदोंमोन आरोना। ओमफ्राय बिखुनजोआ माने मबाइलखौनो ओरै
बेफोरबायदि आरोना माने दांनोनो गियो मावजोबखायो आरोना माने आं दांफेराखै आं भिडिअ खालामफेरा इदि होननानै जा मिनिखादों आरोना आङो ओमफ्राय बिसोरो खालामफेराना माने दांनायाथ' दांबाबो माने भिडिअ खालामफेरा बिसोरो ओमफ्राय एसे माबायदि गोनो गोथो लाजिनाय आरो गिनाय फैखायो नालाय फार्स्ट टाइमाव आंबो बिदिनो मोनोमोन ओमफ्राय दा हेबिट जालांबाय आरोना आङो। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माने जों दा ओरैहाय बेरायना फैनानै माने दालां मोनफैबाय आरो माने मोजां दालाङाबो जा मोजां थाबायनो नायदोंसै बेखौबो मोना माने आं थाबाय थानोबो माने केमेरायानो गैया आरोना भिडिअ खालामग्रायानो गैया माने आइ सासेनिखौहाय आं लानो थिनदोंमोन ओमफ्राय बे आइया माने मबाइलखौनो दांनो गिनाय बायदि खालामबाय थायो आरो आं मबाइलखौनो माने लाजियो आरो बे आं दांफेराखै आं माने भिडिअ खालामफेरा आं लाजियो मानसियानो भिडिअ खालामनो माने बुंहरखादों माने बे खालामफेरा नालाय ओमफ्राय लाजियो आरोखि नैबे आइयानो आरोना फन रायलायनायानो ओमफ्राय नैबे सासे बेखौ हमहरदोंमोन आरोना आङो बहुद इन्टारेस्टखा मानसिफ्राबो माने बुङो आरो मिनिनायानो अयथासार गावसोरनि भिडिअ खालामनाय फन हमनायखौनो जा मिनियो आरोना गावसोरो गाजाखा गावसोर थाबायलांबाय आरो माने गावसोरखौ थाबायनो दोंसै होननानै थाबायहोबाय आरोना माने जेरावबो थांनो मोना नालाय ओमफ्राय ओरैनो बेरायदों आरो खाथियावनो। ओरैहाय हाजो दंबावोमोन ओमफ्राय हाजोथिंहाय थांथ'ला आरो जों माने दा खामानियाबो जागोन होननानै बांद्राय बेरायला थाब बेरायनानै थांफिनसै आरो। जा हमदों आरोना माने नों थाहैनायलाय आं खेबना नायनि माने नोंखौ नुनाय नङा भिडिअआव माने जोंखौल' खेबबाय थादों जों होनगोन आरो लोगोफ्रा बिदिनो बुंबाय थाबाय आरो माने आंखौ थानो थिननायलाय आं थाबाय आरोखि ना मोजांथार जायगायाबो बेरायनो बहुद मोजां मोनदों बेरायनो आं फिल मोनखायो गोसोखौ आरो बिदि बेरायनो मोनबाथाय आरोना माने टेनसनफोरखौ एसे फ्रि मोनलायलायो आरोना दसे थाखायबाबो बिदिनो न'आव थाबाय थानानै मावसोमबाय थाबाथ' आरो टेनसन बारा जायो बरिंबो मोनखायो बेरायबाय आरोना ओंखायनोथ' नोंथांमोनहा मोजां मोनो ना गाज्रि मोनो होलांबाय थादो नोंथांमोनहा मोजां मोनोबाथाय अनसायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौहाय माने नोंथांमोनहासो आंखौहाय थुलुंगा होगोन नालाय माने गोसोआव माने नोंथांमोननि सायावसो भिडिअ खालामनो गोसो जाहोनायाबो आरोना माने एखमबाथ' आं सानो मा खालामबानो मोनला गैया बिदि सानो आरोखि ना आं माने ओमफ्राय एखमबा सम बहुद गोसो जागोन आरो नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनबाय थाबाथाय बेबायदिनो आरोखि भिडिअनि ओंथियाहाय
बुस्थु थाहैबाय थालिर बिफां आरोना गोजौहाय बिलाइ सेमानो ओमफ्राय माबायावहाय बिफाङाव नायबाथाय माबायदि बुस्थु आं नुफेराखैनोमोन आरो मा होनोथाय नोंथांमोनहा मिथियोबाथाय कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरदो आरोना आंबो मिथिनो लुबैदों। ओमफ्राय बिखुनजो मोनहानिफ्राय जमा थाबाय ओमफ्राय आं ओरैहाय एसे एनै भिडिअ खालामबाय आरोना ओमफ्राय नायदिंनोसै होननानै नायबाय नालाय एसे नायखाजोबनोसै होननानै आं बेरायबाय आरो नायमोनहा ओमफ्राय आं दसे थाथ'नोसै बाहाय होननानै थाबोथ'बाय आरो बिसोरो आं हारसिं बेरायबाय ओरैहाय फुलबारिथिं आं हारसिं फैदोंमोन आरोना फिसा थांफिनसै आरोना ओमफ्राय आंहा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायनाया बेयावनो आरोना